살아나게 해줬던 그들의 बैसागु समाव रंजानायसो सममोन नाथाय गोबां बसुमतारी बुंनाय लोगो लोगो आंनि गोसोआ गाबखांनो गासिनो आरो बे गोबां बसुमतारीखौ गोसोखांनानै आं दोंसे मेथाइ रोजाबोब्ला गोबां बसुमतारीनि आत्माया आंखौ एसेबाबो दुखु मोनगोन बेनिखायनो आं दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों रायजोफोर Bikha Gaubay Sona Nengkuang mau nehai Nengkuang kesukanai Bikha Gaubay Oh